आफादनि दैदेननायाव साखोन सिखोन गामि दानाय बे हाबाफारिखौ जोङो थांनाय दाख्लै मा तारिखमोनथाय बेयाव लाइमोन आफादनि जि सेवसारि मेल बे सेवसारि मेलाव जोङो थांखि महरै बे हाबाफारिखौ जोङो जागायजेननो आखायाव लादों। दा बे समाव दिनैनि बे हाबाफारियाव साखोन सिखोन गामि दानाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै जोङो सानै गामिनिनो मैखोम मावथि मोननो हादों। दा बिथांमोनखौ जोङो दान्दिसे समनि उनाव सिनायथि होनाय जागोन। दा ओंखायनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय अर्थात जोंजों लाइमोन आफादजों हांख्रायजानाय 1 नं गरेस्वर बाथाबारि गामि सामलाय आफादनि मानगोनां आफादगिरि गरेस्वर बर' बिथां आरो लोगोसेयैनो मोनसे समनि गामि सामलाय आफादनि बारग' नेहाथारि रमेन बसुमतारी बिथां लोगोसेयैनो लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बायदि बिफानाव थानाय दैदेनगिरि नोंथांमोन उन्दै उन्दै फंबाय बिनानाव जाखांफुनाय लाइमोन नोंथांमोन दायो बे समाव जोङो जोंनि हाबाफारिखौ जागायनायनि सिगां हांख्रायजानाय आलासि बिथांमोनखौ जोङो सिनायथि होगोन। दायो बे समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर' बिथांखौ जोंनि गामि सामलाय आफादनि लाइमोन आफादनि जानानै बेखेवगिरि महरै सिनायथि होनो थाखाय आं खावलायबाय आरो बेजों लोगोसे जोंनि लाइमोन आफादनिफ्राय गांसे गोथार फालिजों मान बावनो थाखाय बेखौ मोनसे स्नेप लानोसो गोजोननाय थाबाय आरो दायो बे समाव सासेखौ आरो मोननो हादों जोंनि गामि मोनसे समनि सामलाय आफादनिनो बिथाङा गोबाव सम बिबान लानानै नेहाथार बिबान लानानै मावबोनाय मानाव गेदेर रमेन बसुमतारी बिथांखौ बेखेवगिरि महरै जोङो सिनायथि होनो खावलायबाय आरो बेजों लोगोसे गांसे जोंनि लाइमोन आफादनिफ्राय गोथार फालिजों मान बावनो थाखाय आं खावलायबाय। गोजोननाय थाबाय। दायो बे समाव जोंनि नैबे मैखोम जि मोनसे थांखि लाइमोन आफादनि दैदेननाय जि साखोन सिखोन गामि दानाय बे गामि दानाया जुगामि जाना थानांगोन। बेखौ लोब्बा लाखिनानै बेखेवगिरि महरै मानाव गेदेर गामि सामलाय आफादनि आफादगिरि हरेस्वर बर' बिथांखौ आङो फंनैसो सुंद' बिबुंथिनि गेजेरजों बेखेवना होनो थाखाय आङो बे खावलायहरबाय। माबा खालामना होबाय उद्बोधन गामि सामलाय आफादनिनो बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन माइनाव आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन जोंनि गामिनिनो लाइमोन आफादनि मानाव गेदेर आफादगिरि रनजित बर' फंबाय दैमालु बर' लोगोसेयैनो बे लाइमोन आफादनिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन आरो जोंनि गामि सामलाय आफादनिनो लोगो नेहाथारि मानाव गेदेर फुकन बर' नोंथांजों लोगोसेयैनो बिबानगिरि नोंथांमोन दा आंखौ नैबे समाव जिथुनाखि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि जाय नोंथांमोना बिथांखि आजावनानै मोनसे साखोन सिखोन खालामनाय बे हाबाफारिखौ लानानै दा मोनसे आंखौ बेखेवगिरि महरै लिंनानै लाबोबाय। दा आङो गामि सामलाय आफादनि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो गिबि गिबियाव अननाय जासिहरग्रोबाय। दा खोथाया जाहैबाय ओरैबायदि जों गोजोननाय मोन्दों दिनै बावैसो लाइमोन आफादनि बे बायदिसिना मिथिङाव बावैसो थांनाय बे जिथुनाखि मोनसे मिथिं जाबाय बेवहाय बिथांखि आजावनानै दा मोनसे दिनैनि हाबाफारिखौ लाबाय बिनि थाखाय गोजोननाय मोन्दों। दा खोथाया जाहैबाय मा जोंनो बेफोर हाबाफारिखौ नांगौ। दा जोङो जेब्लानिफ्राय दिनैसिम जोंनि बाथाबारि गामिनिनो गोथार बाथौ थानसालिखौ गायसनबाय 2015 मायथाइयाव जोंनि गामिनि बाथौ थानसालि गायसननायनिफ्रायनो बायदि बायदि बिथिङाव जोङो लाइमोन आफादखौबो दिनै दानो हाबाय। गामि सामलाय आफादाथ' थाखाथारबायनो
लाइमोन आफादखौ दानानै गोजोननाय मोन्दों। थिग बिदिनो जों माइनाव आफादखौबो दाबाय। जों सानफ्रोमबो मंगलबाराव आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जों आर'ज खालामो। बिबो दिनै मोजाङै जाफुंगासिनो दङ। बियो जुगामि अराय सम जानानै थागोन। दा आङो मोनसे खोथाखौ खावलायनो सानदों। दा नोंथांमोना जि बिथांखि आजावबाय, दा जि हाबाफारि लादों, बे हाबाफारिखौ हयथ' जोंनि माइनाव आफादाबो मोनसे समाव मावदोंमोन, बिथांमोनाबो मावगोन सम सम। बायदिसिना फोरबो जायोब्ला, काति फोरबो, बैसागो फोरबो, आमथि फोरबो, बिदिनो मा होनना बुङो बेखौ गोथार बाथौ सान बिसेसकै बेफोर फोरबोआव माइनावफोरखौ लानानै जों गामिखौ साफा साखोन सिखोन खालामोमोन। दा थिग बिदिनो नोंथांमोनाबो जिहेथु गामियाव मोनसे लाइमोन आफाद दङ, बेल' जोनोम जाबाय नङा होनब्ला? बे हिसाबै मोनसे ओरैबायदि मोनसे मोजां खामानि लादों, गोजोननाय मोन्दों। जोंनो मोनसे आफाद नांगौ, बेनार नांगौ। दा दिनै गामि सामलाय आफाद हिसाबै सेंग्रा सिख्लाफोरा लोब लोब बाहागो लाना खामानि मावदों। दा बेयाव आफाद हिसाबै ओंखारोबा आरो साबसिन जायो। दा लाइमोन आफादनि जा जिथुनिखि उद्देश्य, गुबै थांखि, नैबे गामिनि जा जिथुनिखि थासारि, गोजोन लाबोनाय, अनलायनानै जानाय, बिदा फंबाय, बिब' बिनानाव, आइ आफा, आदा बाजै, बिदिनो उन्दै उन्दै खुदियाफोरजों बोरै संसार जानांगौ नङा होनब्ला? बेखौ जोङो बिदिनो सम सम जोंनि नैबेवहायनो जोंनि गोथार थानसालियाव बायदिसिना मिथिं आलासिफोरखौ लाबोनानै जोङो सावरायबाय। दा बेवहाय मोनसे समावनो जोंनि नैबेयावहाय गरेस्वर जोंनि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिनो लाइमोन आफादनि बानजायनायाव नैबे गामियाव मोनसे जोंनि सावरायमेल जादोंमोन नङा होमबा? बेवहाय नेहाथारि हिसाबै बिथां फुकन बर' आरो उपेस्वर बसुमतारी बिथांमोननि दैदेननायावनो नैबेयावहाय मोनसे बिदिनो गाजा गोमजायै मोनसे जोङो अनुस्थान मिटिं खालामनानै जोङो मोनसे सावरायलायदोंमोन। दा गोजोननाय थाबाय। जियानो जादों भबिष्यत आं बे मोनसे खोथाखौसो खावलायनो सानदों। नैबे आफादा जिहेतु जुगामि जानानै थागोन नङा होनब्ला? बे आफादा लाइमोन आफाद होनोब्ला मावनो गोनां खामानिया मा, बेखौ बिदिनो सम सम नोंथांमोना मिटिं लानांबाय, मिटिं लानानै सावरायनांगोन। नैबे दान्दिसे समनि थाखाय नङा, अराय समनि थाखाय। थिग बिदिनो गामियावहाय जोनोम जागोन नङा होनब्ला? बिदिनो लाइमोन सेंग्रा माने जोनोम जाबोबाय थागोन। बिथांमोनाबो नैफोर हाबाफारिखौ लानानै गोजोननाय मोनो आरो उन भबिष्यत बिसोर जाहाथे बे हाबाफारिखौ दैदेनलांनो हायो। ओंखायनो दानि साननि मानसिफोरा एखेबारे जों आरो बयबो बे उन माने फैबाय थानाय बिथांमोनखौ जोङो खिन्थानांगोन, बुजायनांगोन, मावनांगोन। दा बिदि आरो खोथाया। दा बिदिनो माने सानफ्रोमबो हायाब्लाबो नङा होनब्ला? मास मोनसेयाव बा 6 मासनि गेजेराव बा 3 मासनि गेजेराव नङा होमबा? दा बिदिनो जाहाथे सम सम बिदिनो बे हाबाफारिखौ लायो, बेखौ खावलायबाय। बिदिनो नोंथांमोन बायदि माइनाव आफादाबो बिदिनो माब्लाबा बिदिनो साखोन सिखोन खालामगोन आरो खालामबाय थायो रानलायनानै आरोखि। दुनिया जाबाय। नै दानखांनायनि उनाव नैबायदि नुबाय जायगाफोरखौ। फुरा क्लिन जालांबाय।